लोगोफोर जों दायो दंफैयो सुक्लायनि खाथियाव आरो माने सिंग्रिबारि होननानै बुङो आरो बे जायगाखौ। बेयावहाय नैया जोङो बिथिंनिफ्राय फैदोंमोन आरो ओमफ्राय फैनानै नै बियो गब्र'बाय। दा जों बिथिं थांनो हाला आरो नैया एथ' खस्थ' खालामनानै माइखौ गायो नैया दै बानाया मा खालामलांबाय आरो आयु एथ' लस आरो। दाथ' बिदि माने दैबाना जाबाय थादों देग्लाय बहुदआनो जादों। बेबायदियै जेनेबा बहुद जानाय लोंनायफोरा दाम जादों आरो बिदिनो दाम बारायगोन आरो आंनि मिथिनायाव आरो माइफ्राबो दाम जागोन गासै जानाय लोंनायनि बुस्थुफ्रानो दाम जासिगोन आरो माने बहुद जायगायावनो दैबाना जादोंथ' माने लस जादों बिनि थाखायनो दामा गोसा जागोन आरो नैया नुबायना लोगोफोर। जों थांनोसो सानदोंमोन हठादै नुबाय माने नै बेनो जुदि बायबायब्ला जों माथिं थांबावनो दा गामियानो हनै माने बे गामियाव हाबहैनो हाला आरो जों दायो नैया फुलुङानो गग्र'बाय नैया जों फैदों नैया मा जागोन दालाय आरो बेल' नङा ओमफ्राय बै साइडथिं आरो बहुद जासिनदों आरो दा जों बेखौनो बे जायगायाव थांनो नागिरदोंमोन जोङो दा थांनो हाला ना मा खालामो दा बिथिं गिदिंनानै ओरै फैफिननांसिगोन आरो जोङो। होमबा सानना नायला आयु आयु मा जागोन बिदिबा न' बहुद खस्थ'यै गायो माइखौ। नै लोगोफोर अनेकआनो दैबाना जा खानस्रिफोरा नै बेसे थैदों बिसोरबोथ' रायजो दोङोमोन ना बिसोरबोथ' समाज दोङो बिसोरबो मा जाखो दा एसां दै बानायाव नै एथ' थैबाय बेखौसो बिराद दुखु आंहा मानसिया जे अनेकआनो जायाथों मानो खानस्रिया बेसे थैखो बिसोरो रायजोआ मा जागोन दा। नै दाथ' बेबायदि अबस्थाबाथ' बेखौ गायफिननांगोन आरो नैया माने बुसोमजोब्बाय बाला आरो हाब्रुआ फैनानै बुसोमजोब्बाय आरो नैया माइ गायनाय एथ' खस्थ' खालामनानै माइखौ गायो ओमफ्राय दा बे बायना होनायनि थाखायनो बिथिं नैया माबायदि माने जाना दङ हालोदानो आरो दायो नै रायजोफ्रा माने माथावरिखौ थेगासिनो दं आरो नै बिथिंनिफ्राय फैदोंमोन आरो दैया ओरैबायदि माने गिदिर जाना दङ आरो नै बिथिं ओरैबायदि फैदों नै दैया बैनि आरो सुक्लायनि दैया बिथिं फैनानै गामि गामि गासिबो लोमजोबदों आरो न'खराव दाउ अमा बोरमा गासिबो माने सिलिंखार जाजोबदों आरो नैया लोगोफोर नुदों ना।